Long live, long live, long live. AFSU long live, long live, long live. 29 अक्ट'बरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सुबुं सांग्रांथि रेलि बे हाबाफारिया सोलिगासिनो आरो चिरां जिल्लायाव जोब्बाय बिनि उनाव क'क्राझार जिल्लाया आरो जोङो सानथामनि हाबाफारि लानानै बाक्सा जिल्लायाव जों 11, 12 आरो दिनै माने जोबथा सान दिनै 13 तारिख आरो दिनै बे खारिजायाव जागायनाय जि सुबुं सांग्रांथि रेलि दा गरेस्वराव जोबहैगोन मोनाबिलियाव आरो बे सानथामनि हाबाफारिखौ जों कभार खालामबाय बाक्सा जिल्लायाव गासै आनसलिक दख'राफोरखौ कभार खालामनानै जों रेलिखौ खालामदों आरो गोबां रायजो राजाया जोंखौ बरायदों आरो जोंनि जि मोनब्रै उद्देश्य बा थांखि बे सांग्रांथि रेलिनि बे जाबाय हा हुनि रैखाथि जोंनि ट्राइबेल बेलेन्स ब्लक बेनि प्रटेक्शन आरो बेनि सायाव मोनसे पाब्लिकनि गेजेराव एवारनेस लाबोनाय हा हुखौ जों बोरै रैखाथि खालामनानै लाखिनांगौ आरो लोगोसेनो 6 शेड्युलनि जोंहा जि हा दङ बे हानि सायाव जोङो माखासे दाबो जोंहा बहुतानो बेनि सायाव मिथिया मोजाङै बेलेन्स ब्लकनि बादैबो खासलेन्ड ग्रेजिं लेन्ड मियादि ट'जि बायदिसिना केटेगरिनि हा थायो पिजिआर भिजिआर आसामाव बसुन्धरा आसनि जादों दा बसुन्धरा 2 जानो थांगासिनो दङ दा बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा फरेस्ट एरियानि हा हुनि एन्टाइटेलमेन्टनि बाथ्रा बिटिआरआव हानि मालिकआ बिटिआर सरकार दा बिटिआर काउन्सिला हा हुनि जि जेंना दङ बेखौ सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना राहा माने माखासे बेबस्था लादों होननानै जोंनो मिथिहोदों दा जों खावलायदों जे लेन्डलेस जायफोरा हा गैजायै बिथांमोननो जायफोरा सन अफ द सयल भुमिपुत्र जोंनि थागिबि बर' आरो ट्राइबेलफोरनो हा होनायनि बेबस्था खालामनांगौ फरेस्ट एरियायाव जायफोरा दाबो एन्टाइटेलमेन्ट मोनाखै बिथांमोननो हानि होनायनि बेबस्था खालामनांगौ नैथिया जाबाय गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो बांहोनांगोन आरो सोलोंथाइनि मानदान्दाया दाबो बिराद लवार लेभेलाव दङ चिरां जिल्लाया लवेस्ट रिजाल्ट खालामदों मेट्रिकआव आरो गुबुन गुबुन जिल्लानि जि स्टेटास बेबो मोजां नङा दा बेखायनो बर' मिडियामनि सोलोंथाइया एसे दावगाबायब्लाबो नाथाय दाबो फेलनि संख्या गोबां दङ ड्रप आउट संख्या गोबां दङ आरो गोबां फरायसालियाव दा माने टिचारा सिंगल टिचार 0 टिचार मेथ्स आरो साइन्सनि टिचार गैया दा बेबायदि मोनसे थासारियाव जों बोरैहाय क्वालिटि इडुकेसन लाबोगोन स्टुडेन्टनि केरियारखौ बोरै दागोन बिथांमोननि भबिष्यतखौ जों बोरै दागोन बिनि थाखाय फरायनाय हुदाखौ बांहोनांगोन गार्जेना रिक्स लानांगोन फोरोंगिरिया मोजां फोरोंनांगोन समाजनि जायफोर गुनि गियानि बेक्तिफोर दं बिथांमोना रिक्स लानांगोन बे बाथ्राखौ जों रायजो राजानो फोरमायबोदों आरो जिउ दानायाव जाहाथे जोंनि फरायसा फरायसुलिया माने फैमाल जाया बेखौ जों बुंदों बे बाथ्राया क्लियार स्पस्ट दुलाराय बर' फरायसा आफादा सरकार नङा जों पलिटिकेल पार्टि नङा जों मालाबा सरकार दानायाव जों मदद होबोदों बे जाबाय जातिनि स्वार्थनि थाखाय आरो एकर्डनि उनावसो 93 सानसुमादाया एकर्ड खालामनायनि उनाव एबसुआ एकर्ड खालामनायनि उनाव एबसु रायजो राजा लोगो नांनानै सानसुमादाखौ सिफ बानायदों बे पलिटिकेलि जों पार्टिसिपेसन खालामदों बेनि उनाव 2003नि बिटिसि सुक्तिनि उनाव हाग्रामा महिलारिखौ एबसु बिएलटि बर' रायजो राजाफ्रा लोगो नांनानै सिफ बानायदों बे पलिटिकेल जोंहा इनभल्भमेन्ट दङ बे समाव आरो एबसुनि संबिधानाव लिरनाय दङ व्हेन एन्ड इफ नेसेसारि एबसु केन टेक पार्ट इन पलिटिक्स किन्तु जोङो माने 12 मास बा बोसोर जोंनि एजेन्डा जोंनि एक्टिभिटि जोंनि अबजेक्टिभा पलिटिक्स नङा जेला माहारियाव निड बेस फैदों अब्ला जों प्ले खालामदों 2020-27 जानुवारियाव सुक्ति जाबाय सुक्तिनि उनाव सुक्तिखौ मावफुंनो थाखाय जोंनो मोनसे मोजां सरकार नांगौ आरो सुक्ति खालामग्रा मानसिफोरा सरकाराव थानानै सुक्तिनि दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ टाइम बाउन्ड बेनि थाखायसो प्रमद बर' गबिन्द बसुमतारीखौ जों मदद खालामदों जेरैबायदि हाग्रामाखौ मदद खालामदों जेरैबायदि सानसुमादाखौ मदद खालामदों बेयाव जोंहा खुनु सेकेन्ड थट गैया सेकेन्ड एजेन्डा गैया जायफोरा दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बिथांमोना बेफोर बाथ्राफोरखौ सावरायनानै मोजां मोनो आरो बे बाथ्राफोरखौ बुंनानै बिथांमोना गोजोननाय लायो बेयाव बिथांमोना जेखि दावराव दावसि खालाया मानो
जोंहा बिनि सायाव कुनु बाजानांगौ फाजानांगौ गैया जोंनि अबजेक्टिभ जोंनि थांखि जोंनि लक्ष्यआव जों थांगोन आरो बेबायदि दावराव खालामग्रा बेबायदि मुं सुग्रा बेबायदि गावस्रा गावस्रि खौसेथि गैयै एना एनि सोरखौबा मुं सुनानै सोरखौबा राय होनानै दाय होनानै बुंग्रा बर' समाजाव माखासे सेक्सननि मानसि दङ आरो दिनै गावसोरनो बिथांमोना बुंनानै लायो जों बर'नि माने सुप्रिम माने जोङो इन्टेलेक्सुवेल आरो बर' माहारिखौ जोंसो लिड खालामबाय थादों होननानै बिथांमोना बुंनानै लायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों मालाबाबो बेबायदि क्लेम खालामनानै लायाखै माहारि आफाद फरायसा आफाद बिनि मर्यादाखौ बर' समाज आरो हारियासो आइ आफा रायजो राजाया गोदोनिफ्राय होबोदों दिनैबो होगासिनो दं उनावबो होलांगोन दा बेखायनो नैबे जि बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै जोंहा माने बिनि सायाव बाजानांगौ गैया बिथांमोना जि बुङो बुंबाय थादों आं बेखायनो बुंदों जे लामाजों मैदेर थाबायोबा सैमाफोरा सोङो आरो बिथिं मैदेर फैदों होननानै बयबो मिथियो दा बेखायनो बिथांमोना जोंनि एक्टिभिटिखौ नुनानै सोरहाबा मेगन सादों सोरहाबा बाजादों जों रावनिबो इनाय आरो हेंथा जोंनि स्ल'गानाव होबोआखै आरो जोंनि एजेन्डाया जाबाय इनक्लुसिभ गासैखौबो लानानै हाबा मावलांनाय आरो समाज आरो हारिया सांग्रांथि लाबोनांगौ नैथि कुइसना मामोन रन्जन दैमारि बिथांखौ जुदि दिहुननोबा आयेन भाबै नांनांगोन नाथाय नोंथांमोना रेलि जों खुनु मानगोनां रन्जन दैमारि बिथांखौ दिहुननो थाखाय भारत सरकार आसाम सरकारखौ जोङो सुक्तिनि उननिफ्रायनो दाबि होबोदों आरो बिनि सिगाङावबो जोङो माखासे हाबाफारिफ्राव बाहागो लाबोदों दा सिबिआइ कर्टआव आरो गुवाहाटि हाइकर्टआव बेखौ सेकेन्ड टार्मनि थाखाय जाजमेन्ट होनाय जादों लाइफ इमप्रिजनमेन्टनि बेखौ लानानै एनडिएफबिनि मोनब्रै आफाद एबसु आरो बै जायफोर दिनै जेलाव दङ बे परियालफोरखौ लानानै एबसुआ तामुलपुराव जोङो रायज्लायखांबाय आरो बेयाव बिटिआर काउन्सिलनिफ्रायबो रिप्रेजेन्टेटिभ दंमोन माखासे उकिलबो दंमोन रन्जन दैमारिनि थाखाय जाय उकालति खालामबाय थादों जाय एडभकेटआ मानगोनां बिथाङाबो बेयाव बाहागो लादों दा बेखायनो नैबे जे हाइकर्टआव सिबिआइ कर्टआव बिथांखौ जे इमप्रिजनमेन्ट होबाय बेखौ जोङो हायार अथरिटियाव लांनानै बिथांखौ बख'नायनि थाखाय आइननि भाबै बिथांनि जि माने दाय जाबसिननाय बा बिथांखौ जि मोनसे इमप्रिजनमेन्ट माने होनानै दोनदों बेखौ गैया खालामनो थाखाय जिहेतु एकर्ट जाबाय एकर्टनि उनाव दैदेनगिरियानो जा केडारानो जा न'आव फैनो मोननांगौ बे गासैबो मेटारखौ लानानै सुप्रिम कर्टआव माने पिटिसन होनायनि थाखाय जिखिनि प्रक्रिया खालामनांगौ बे प्रक्रिया दा सोलिगासिनो दङ आरो बे गासैबो बाथ्राखौ बुंजोबनाया थिग नङा खारन बियो मावनो गोनांसो पार्ट दा बेखायनो आं जास्ट लिमिटेड वार्डजों बेखिनिखौल' बुंबाय बेनि थाखाय जों हाबा मावबाय थादों आरो पलिटिकेल लेभेलाव भारत सरकार आसाम सरकारखौ आपिल आरो प्रेसार होनायनि थाखाय नैबे पाब्लिक मोनसे मबिलाइजेसन आरो पाब्लिक मोनसे केम्पेइन गणतान्त्रिक देशआव रायजोनि आवाजखौ सरकारा खोनासङो आरो रायजोआ सरकारखौ खोनासंहोनानै बाध्य खालामनो हायोबा सरकारा मावनो बाध्य जायो दा बेखायनो गणतान्त्रिक देशनि जायफोरा नियमखौ बुजियो बेयाव रायजोआनो राजा आरो माने रायजोनि भइसखौ सरकारा खोनासंनांगौ बे बाथ्राखौ जाय बुजियो बे बाथ्राखौ रावबो माने बुंनाय नङा जाय बुजिया बे मानसिफोरा बुंगोन आरो जाय मानसिफोरा दिनै बेफोर बाथ्राखौ बुंदों बिथांमोना पलिटिकेल मटिभेटेड पलिटिकेल इन्ट्रेस्टेड आरो गावनि आथिङा पलिटिक्सनि मजियाव थानानै गुबुनखौ माने सौनाय हरनानै बेयाव समाजाव गावस्रा गावस्रि लाबोनायनिसो बे मोनसे परिकल्पना आरो बेबायदि मानसिनिफ्राय समाजा गोजानाव थानांगौ सांग्रां जानांगौ आरो बेबायदि बेक्तिफ्रा समाजखौ गावस्रा होगोन समाजखौ आरो हारिखौ खैफोदाव अलखदाव बांग्रिंखबाव खोलैगोन दा नोंथाङा जिखौ सोंदों जे गोजोन गोरोबथानि उनाव मानो बेयाव गावनाय बा सिलाय बाहायनाय जादों माने सब गासैबो बाथ्रायानो गोजोन गोरोबथाजों रिलेटेड गैया गोजोन गोरोबथाया जाबाय माहारिबादनि थाखाय जातीय अस्तित्वनि थाखाय आलादा रायजोनि थाखाय बिएलटिआ आर्मस मुभमेन्ट खालामदों सुक्ति खालामनायनि उनाव आर्मसनि स्ट्रागोला बिएलटिनि गेजेरजों जोब्बाय एनडिएफबिआ मोनसेनिफ्राय मोनब्रै आफाद जानायनि उनाव आर्मस स्ट्रागोलाव दङमोन पिस नेगसिएसनाव फैबाय पिस डायलग फैबाय भारत सरकारजों रायलायबाय एबसु एनडिएफबि ज' रायलायनानै जोङो पिस एकर्ड खालामबाय डेम'क्रेटिक मुभमेन्ट आरो नन डेम'क्रेटिक मुभमेन्ट मोननै जि पन्था दंमोन बे पन्थाया माने सुक्तिनि गेजेरजों जोब्बाय दा जातीयताबाद माहारिबाद आलादा रायजोनि थाखाय जि आर्मस लादोंमोन बे आर्मस लानाया सुक्तिनि गेजेरजों माने जोबथ'फैबाय दा दिनै जायफोरा बे आइनि अस्त्र लानानै अबैध
माने अस्त्र लानानै समाजाव गावग्लुंनाय मालाबा धमकि होनाय मालाबा किडनेपिं एक्सटर्सन सोरखौबा बेबायदि टारगेट खालामनानै माने गावनाय बेबायदिया जि समाव माने हाथियार लानानै सोमावसारनाय जाबाय थादोंमोन बे समाव बे आफादनिफ्राय माने नङै बा आफादनि बायजोआव माखासे गाज्रि मानसिफोराबो बे खामानिफोरखौ मावबाय थादोंमोन बेयो एनडिएफबिजों रिलेसन गैया एनडिएफबिनि हाथियार बाहायनाय बिएलटिनि हाथियार बाहायनाया जाबाय सरकारजों नांनाय आरो सरकारा जोंनि आवाजखौ खोनायैनि थाखाय हाथियारनि गेजेरजों नन डेम'क्रेटिक आर्मस मुभमेन्टनि गेजेरजों खोनासंहोनाय दा बेखायनो नैबे जे चिराङाव दाख्लैबावै सासे बैसो जानाय माने बुरै जोंनि माने आबै बैसोनि बिथांखौ जे गावनानै गालांबाय बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै सोंखारिदों स्ट्रंलि जों कन्डेम खालामदों आरो दायनिगिरिखौ हमनांगौ आरो बेयाव जे सिलाइ बाहायनाय जायखिजाया माने इलिगेल आर्मसनि जि एक्टिभिटि बियो टटेलि स्टप जानांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों जों सन्देह खालामदों जोङो दायना दायनि गैया दायना दायनिनि हेंथायै जों बाथ्रा बुंबोदों आरो दायना दायनिया मोनसे खोमसि फोथायनाय बे बाथ्राखौ बुंबोदों नाथाय चिराङाव जे जानाय घटना बेनि गासैबो जोङो फेक्ट फाइन्डिंखौ खालामनानै जोङो नुनाय बायदिब्ला बियो बेबायदि मोनसे सन्देहनि माने आवथायाव बे जाथायखौ खालामनाय बायदि जों नुयो दायना दायनिनि सन्देहनि जाथाय खालामनाय बायदि नुयो नाथाय जिखिनि कारनावनो जाया मानो आर्मसजों सोरखौबा गुलि गावनानै बुथारनाया बे इलिगेल बे बेआइनि आरो बे जाय दायनिगिरिया खालामदों बेखौ पुलिसा हमनांगौ आरो बिनि सायाव साजा होनांगौ खुनु कारनाव जोंनि ओनसोलाव बेबायदि आर्मसनि बा इलिगेल आर्मसनि जाहाथे एक्टिभिटि जाया बिनि सायाव सरकाराबो स्ट्रं नोजोर होनांगौ होननानै आङो सरकारखौ खावलायो थासारि जोङो नुदों फारसेथिं नोङो दायना दायनि फोथायनाया दाबो जोबाखै उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय दा कुमारिकाटा ओनसोलाव दा जों सफैबाय बे ओनसोलनिफ्रायबो गोबां माखासे भुवा प्रल'भन होनानै साख्रि होगोन ओरै मोजां खामानि होगोन होननानै मानसि लांखारनाय दालाल श्रेणिनि केटेगरिनि गोबां थांनाय समफोराव जों हमनो मोन्दों तामुलपुर कुमारिकाटा बे ओनसोलाव दा बेखायनो नैबे जे ड्राग्सनि जे मोनसे गाज्रि मोनसे इम्पेक्ट न'खरा धंस जादों जोंनि लाइमोनफोरनि जिउआ धंस जादों ड्राग्स एडिक्टेड जानानै रिहेबिलिटेसन सेन्टाराव थानो गोनां जादों बेफोरखौ गोबां समाव जों नायस'ना आरो नुस'ना नाथाय बे मोनसे साइलेन्ट माने किलार दा बेखायनो बिनि सायाव जोङो सांग्रां जानांगोन आरो ड्राग्स बाहायनाय जौ जुवानिफ्राय कमप्लिटलि समाजखौ जोङो माने मुक्त खालामनांगोन आरो बे उन्दै बैसोआव हाबा जानाय माखासे थासारिफोर जों नुदों मबाइलजों बायदिसिना क्राइम जानाय जों नुदों बेखौनि सायाव जोङो रायजो राजाखौ जोङो हांख्रायबोदों बुजायबोदों दा रायजो राजाया बेयाव पार्टिसिपेसन लानांगोन खारन एबसु हारसिङै बे खामानिखौ गोरलैयै मावफुंनो हाया धोरोमारि आफाद बाथौ धोरोम ख्रिस्ट धोरोम ब्रह्म धोरोम सतसंगि जेसेबां धोरोम आफादफोर दङ धोरोमनि आध्यात्मिक सिन्तानि गेजेरजों इसोरनि बाणीनि गेजेरजों जुदि जोंनि गथ' गथायखौ मोजां आखल दायोबा मोजां गियान होयोबा बे थारैनो गैया जागोन ब्रैथि आयदायाव जों लादों जे गोजोन गोरोबथा जों खालामबाय सान्ति परिबेस दा फैबाय नाथाय आइननि माखासे जटिलता आइननि मेरपेज आइन जुडिसियारिखौ दहाय होनानै दाबो जोंनि बारग' एनडिएफबि मानगोनां रन्जन दैमारिनिफ्राय लानानै 67 जन एनडिएफबि एक्स एनडिएफबिआ जेलाव दङ आरो जों बुंदों जे बिथांमोना सुक्ति जानायनि उनाव मानो जेलाव थानांगौ बिथांमोनखौ उदां अख्राङाव दिहुननांगौ न'आव थाफैनो मोननांगौ आरो बिथांमोना जोंनि रायजो राजाजों थानानै समाजनि सासे सुबुं धोन हिसाबै समाज आरो हारि दानायाव गावखौ बावसोमनानै हाबा मावलांनो थाखाय स्कप मोननांगौ दा बेखायनो पलिटिकेल मोनसे इनिसियेटिभनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारा बारग' एनडिएफबिफोर जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ दिहुननानै हरनांगौ आरो माने एकर्डनि स्पिरिटखौ मेनटेन खालामनानै बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ बे जोंनि दाबि आरो रायजो राजानि दाबिखौ जों सरकारनो नैबे रेलिनि गेजेरजों जों प्लेस खालामदों